देग्लायनि नेट आनजादाव बर' हारिनिफ्राय गोबां फरायसाफोरा उथ्रिसारदों। बिसोर उथ्रिसारनायनि गेजेराव राजा बसुमतारियाबो सासे डिब्रुगढ़नि मेडिकेल कलेजाव MBBS फरायनो खाबु मोननाय बर'नि फिसा राजा बसुमतारिनो दिनै राङारि अनसुंथाइ गथायदों। राजा बसुमतारिनि जाफुंसारनायखौ हास्थायनानै राङारि अनसुंथाइ होनाय समाव बर' थुनलाइ आफाद एबसु आरो Ubpo नि दैदेनगिरिफोरा दंफायोमोन। मख'नो गोनांदि महनपुर गामिनि रुंसारि आसिन बसुमतारि आरो उदांस्रि बसुमतारिनि फिसाज्ला राजा बसुमतारिया नेट आनजादाव गासै 419 नम्बर लानानै उथ्रिसारदोंमोन। आंखौ मदद खालामदों बेयाव MBBS एडमिशननि थाखाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। जुदि नों मोनसे टारगेटआव जेनेबा आगान सुरदोंबा बिनिख्रुइ गुबुन टारगेटखौ नों गारनांगौ बा मोनसे टारगेटजोंनो हदाय आगान सुरनांगौ आरो बिनि बेलायाव गोबां जेंनाफोर फैनो हागौ। बेफोरथ' नर्मेल आरो बेफोरखौ ओरैनो पार्ट अफ लाइफ होननानै लानांगौ। बे बाखि गावनि टारगेटसिमल' होसोनांगौ हदाय। फिजिक्स केमेस्ट्रि बाय'लजि मोनथाम थायो। बेयाव नीट UGनि थाखाय बेयाव MBBS नि एडमिशन जायो। दा आंनियाव एडमिशना आसाम मेडिकेल कलेजाव जादों जाय डिब्रुगढ़आव जायो। दिनै बे जोंनि ओनसोलाव सानै गथ'आ थांनाय मेडिकेल एन्ट्रेन्सआव पास खालामनो हादों मोजाङैनो। दा बेनि थाखायनो जोंनि ओनसोलनि जेसेबांखि बर'नि संगठनफोर दङ एबसु, इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशन, आबो, बड' साहित्य सभा, XBLD वेलफेयार ससाइटि आरो गुबुन गुबुन जेसेबांखि हारिनि थाखाय मोजां सानग्रा सुबुंफोर दं दिनै ज' जानानै जोंनि ओनसोलनि 1 नम्बर महनपुर गामिनि राजा बसुमतारि बेयो डिब्रुगढ़ मेडिकेलाव एडमिशन मोनदों। दा बेनि थाखायनो बे गथ'नि मोजांखौ हास्थायनानै जा हायो मोनसे अनसुंथाइ होदों आरो बे अनसुंथाइखौ जोङो मिजिंथिदों जे मोजां मोनसे साननायजों मोजां मोनसे मिजिंजों बाहायनानै जाहाथे उथ्रिसार जाबोनो हायो मेडिकेल बे MBBS खौ मोजां पास खालामनो हायो। दा बेखौ जों हास्थायदों आरो इसोरनि खाथियाव जेबो जाहाथे असुख बिसुख जायालासिनो बे गथ'आ मोजाङै मोजां जाफुंसार जानो हायो। बेनि थाखाय जों गासै आफादनि जेसेबांखि मोजां हास्थायग्रा सुबुंफोर दङ जयैनो बोर सारस्रिहरदों। जों सानो जे जोंनि फैबाय थानाय जा जेनेरेसन बे जेनेरेसनखौ गथ'आ जाहाथे मोजाङै थुलुंगा होगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बिनि साननाया जाहाथे जाफुंसारो बेखौ जोङो हास्थायदों। आरो जोंनिया BTR आरो BKWSC आं खावलायनो सानो जे जा मोनसे बिथांमोननि डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टफोराबो जाहाथे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां मोजां जाहाथे माने कम्पिटिटिभ एग्जामफोराव पास जागोन डिपार्टमेन्टफोराव बेफोराव जाय अनसुंथाइखौ डिपार्टमेन्टलि होयो आं बेखौ खावलायो। आङो खावलायनो सानो जे आथिखालनि जुगखौथ' साइन्स एन्ड टेक्न'लजि जुग बे जुगाव साफ्रोम गथ'साफोरा जे मोजां मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ आजावो आरो आजावनानै साफा साफा जोङो मोजां मानसि जानो थाखाय नाजायो आं बेखौ हास्थायो। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारि देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन।
एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारीमोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।